खुलुमबाय आं स्माinaoBasumatari गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैलायबाय गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ कक्राझार जिल्ला इउनिट ट्राइबेल संघआ खुंगा 63 बोसोरारि जथुमा खुंफुंदों। कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय सान्तिपुर मुराबारि गामिनि गेलेग्रा गेवलां फोथाराव 23 आरो 24 अक्ट'आव साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनाय हाबाफारिया जोबनानै थांबाय। बे जोबथा एबा गेवलां मेल हाबाफारियावनो बाहागो लाफैदोंमोन मेल बेखेवगिरि महरै बिटिसिनि मावफुं सोद्रोमा देरहासार बसुमतारी बिथाङा लोगोसे गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन अल आसाम ट्राइबेल संघनि आफादगिरि सुकुमार बसुमतारी बिथाङा। पाकिस्तानाव मैया पाकिस्ताननि कुवेटा रेल लामायाव गोख्रों बम बेरफ्रुनाय जाथायाव सा 24 सुबुंनि जिउ गोमादों आरो सा 50निख्रुइबो बांसिन सुबुङा जोखोम जानांदों होनना खौरां मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला बम बेरफ्रुनाया मोनसे मालगारिखौ लामानिफ्राय गोग्लैहोदों आरो बेरफ्रुनायनि उनाव बे ओनसोलाव गुलि गावनायनि सोदोबखौ खोनानो मोन्दों। रैखाथि हान्जाफोरा थाबैनो जाथायसालियाव सौहैदों आरो बिबानगिरिफोरा रैखाथि आरो नायबिजिरनाय हाबाफारिखौ जागायदों। बम बेरफ्रुनायनि थार जाहोना दासिमबो मावख'आरि महरै रोखा जायाखै। 2026 मायथाइनि आसाम बिधानसभा बिसायख'थियाव भारतीय जनता पार्टी बिजेपिनि जारिमिनारि देरहानायनि उनाव आसाम प्रदेश बिजेपिआ मे दाननि 26 अक्ट'खाराव गुवाहाटीआव गोदानै सायख'जानाय 82 एमएलएफोरखौ मान होनो गोदान गेदेर फोरबो खुंनो साखाफारा जादों। हाबाफारिया श्रीमन्त शंकरदेव इन्टारनेशनेल अडिट'रियामाव बेलासिनि 6 रिंगायाव जागोन होनना खौरां मोननाय जादों। बिजेपि आसाम प्रदेशनि गाहाय मावख'निफ्राय फोसावनाय मोनसे फिननायनि बायदिब्ला आसामाव बिजेपिआ थामथि खेब लान्थ्रियै बिसायख'थियाव देरहानायनि थाखाय हेफाजाब होनायखौ मान होनानै पार्टीआ गासै 39 आफादारि जिल्ला आरो 433 मण्डलनि आफादगिरिफोरखौबो मान बावनाय जागोन होननानै मिथिनो मोन्दों। सरासनस्रा अखा हानाय आरो गोबां अखा हानाय आरो गोख्रों बार बारनायजों लोगोसे गोब्राब बोथोरनि थासारि सोलिबाय थानायनि गेजेरजों आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव थांनाय सानथामनि गेजेराव अखा मोफ्लामनाय एबा सारअन्थाइ गावनायजों सा 5 सुबुंनि जिउ गोमाबाय होनना खौरां मोननाय जादों। आसाम रायजो अलखद सामलाय बिफान ASDMA नि फोरमायनाय बायदिब्ला मे दाननि 23 खालाराव कक्राझार बरपेटा आरो गलाघाट जिल्लायाव मोब्लिब सारअन्थाइ गावनायजों सा 3 सुबुङा थैदों आरो मे दाननि 22 खालाराव उदालगुरि जिल्लानिफ्राय आरो मे दाननि 21 खालाराव डिब्रुगड़ जिल्लानिफ्राय फारियै सासे सुबुंनि थैनायनि खौरांखौ मोननाय जादों। कक्राझार जिल्लानि धलमारायाव फुख्रियाव सानै फरायसुलिनि गोथै सह'खौ बोखांनो हानायनि सायाव कक्राझारनि SSP अक्सित गार्गआ खौरां मेल लादों। खौरांगिरि मेलनि गेजेरजों कक्राझार जिल्लानि सिनियर सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस अक्सित गार्ग बिथाङा फोरमायथिदों। गिबि पस्टमर्टेम रिपर्टनि बायदिब्ला सानै हिन्जावसाफोरनि मोदोमाव सन्देह गोनां जखम जानायनि जेबो नेरसोन गैया आरो रिपर्टआव बेखौबो बुंनाय जादों दि गावारि बाहागोआव जेबो जोखोम जायाखै। पुलिस बिफाना गावसोरनि फारसेनिफ्राय गासैबो गोनां नायबिजिरनायखौ खालामगासिनो दङ आरो जाथायनि सायाव केस नं 71/26 रेजिस्टार खालामनाय जादों। लोगोसे गोबाव समनिफ्रायनो जायगानि सुबुंफोरा लामा सेरनि फुख्रिनि सोरगिदिं बेरा लागायनो एबा फांथेनो थाखाय खावलायगासिनो दङमोन होनना फोरमायथिदों। बै खावलायनाय एबा खावलायनायखौ नेवसिनानै साहा बागाननि सामलायगिरि गुलाम मुस्ताफा आरो लोगो इजहान आलीखौ हमनानै जेलाव दैथायहरनाय जादों होनना पुलिस सुपारिनटेन्डेन्ट बिथाङा खौरां मेलाव फोरमायथिदों। तामुलपुर जिल्ला भारत-भुटान सिमा साखाथिनि बगाजुलि दिलायस्रि बाजार फारसे बोहैबोनाय दैमायाव मोननाय मर्टार सेल बमनि फारसे खेंफोरथि होदों तामुलपुर जिल्ला पुलिस बिफाना। गिथावना बे मर्टार सेल बमाया बगाजुलि ओनसोलनि गामि फारसे बोहैबोनाय दैमायाव थाफैबाय थानायखौ लानानै गिथावना थासारि सोमजिदों। मानोना थांनाय बोसोरावबो दैमानिफ्राय बेबायदि बमाया बेरफ्रुसारनानै सासे फरायसा गथ'नि जिउ खहा जानांदोंमोन। फिन आरोबाव मैयाबो मोनसे दैमानि रुगुङाव बेबायदियैनो मोनबावनाय जादों होनना खौरां मोननाय जादों। ईद फोरबोनि सिगां धुबुरी पुलिसआ ब्रह्मपुत्र दैमानि सिफार आइरनजंला पार्ट 3 ओनसोलाव गोख्रै सालायनाय मोनसे अपारेसनाव मोसौ सिखाव सन्देहजों
साब्रै सुबुंखौ हमदों। जर'खा खौरांनि सायाव बिथा खालामनानै पुलिस हानजाया सिखाव खालामजानाय मानै मोसौखौ बोखांनो हादों आरो दायनिगिरिफोरनिफ्राय गोबां बेदरफोरखौ जब्द खालामो होनना मिथिनो मोननाय जादों। हमजानाय सुबुंफोरखौ सामेर आली, राजाब आली आरो मफिजुल मण्डल आरो नुर हक मण्डल होनना सिनायथिनाय जादों। भारतारि बोथोर बिगियान बिफान (IMD)आ मे दाननि 24 अक्ट'निफ्राय 27 अक्ट'सिम आसाम आरो मेघालयआव सरासनस्रा अखा हानाय आरो गोबां अखा हानायनि सांग्रांथि फोसावदों। बोथोर बिफाना फोरमायदों मे दाननि 24 आरो 25 अक्ट'आव बे मोननै रायजोआव सारअन्थाइ गावनायजों लोगोसे गोबां अखा हानाय आरो बार बारनायनि जाथाय जानो हागौ होननानै आरो बेनि उनाव मे दाननि 26 आरो 27 अक्ट'आव गोबां अखा हागोन होनना IMDआ फोसावदों। IMDआ बे मोननै रायजोनि सुबुंफोरखौ गोनांथार नङाब्ला दावबायनायखौ नागारनो आरो बोथोरनि सांग्रांथिखौ लानानै थानो खावलायदों। अरां हालामनि बिहु आरो बैसागु खुंथाय आफादफोरा रांखान्थियारि आंखालजों मोगा-मोगि जानांदों। उदालगुरि जिल्लानि अरां बिहु आरो बैसागु खुंथाय आफादफोरा रांखान्थियारि आंखालाव गोग्लैदों। गुबुन बोसोरनि बायदि देग्लायबो सोरखारनि रां अनसुंथाइखौ मोननो हासैनानै अरांनि बिहु आरो बैसागु खुंथाय आफादफोरा जथाय खौरां मेल खुंदों। गिबियावनो साफ्रोमबो निउस चेनेलखौ साबायखर बावबाय। दिनै जों बे सानजावरि जथाय आफाद आरो अरां ओनसोलनि बैसागु खुंथाय आफादफोर जथायै गासै मोन 10 जेरै सानजावरि जथाय आफाद, गेलाबिल बिहु कमिटि, अरां आन्चलिक बैसागु कमिटि, अरां आन्चलिक बिहु कमिटि, सुतियापारा बिहु कमिटि, गुरुबान्धा बिहु कमिटि, धुपगुरि बैसागु कमिटि, पावरिपेटा बैसागु कमिटि, थेलामारा बैसागु कमिटि, आवनाजुलि बैसागु कमिटि, काटपुरि बैसागु कमिटि, बे गासै मोन 10 बैसागु कमिटिया दिनै जयै बेयाव मोनसे प्रेस बा खुंदों। खोथाया जाहैबाय बैसागोखौ सिगांनिफ्राय खुंबोदोंब्लाबो सरकारा गेजेराव जोंखौ बैसागु खुंनायनि थाखाय माखासे राङारि अनसुंथाइ होदोंमोन आरो बेबायदिनो देग्लायबो भेरिफिकेसनखौ लादों। दा बे आखायै जोङो सरकारनिफ्राय जि 1.5 लाख थाखा होनाय बेखौ मोनगोन आसायाव जों बयबो बैसागोखौ गाजा गोमजायै खुंदों आरो एसे धार लालायनानै सहाय होलायनानै सोरनियावबा बिथ'लायनानै बा सोरबा ग्रुपफोरनियाव लानानै जों बैसागो खुंबाय। बिनि उनाव दिनै सरकारनिसिम दासिमबो बिनि फैसाखौ होगोन होआ मोनसे स्पष्ट जेबो गैया। बेनिखायनो दिनै जों मोन 10 बैसागु कमिटिया आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा सारखौ जोङो खावलायदों बिनि सायाव नायबिजिरनानै जोंनो राङारि अनसुंथाइ होनायनि सायाव खेंफोरथि होनांगौ बा बेखौ माला होगोन बा बिनि सायाव मोनगोन मोना बेखौ जों एसे स्पष्टखौ लुगैदों। नङाबा जोङो गोबां माने रांनि धाराव गब'ना थागोन। बेखौ जोङो आसामनि गिबि मन्थ्रि बिथांनिसिम जोङो फोरमायदों आरो बिथांखौ खावलायदों बिनि सायाव नोजोर होनो आरो बिथाङा उन सिगां होबोखानाय हिसाबै देग्लायबो जोङो जिहेतु भेरिफिकेसन लाखाबाय बे हिसाबै बिथाङा बे राङारि अनसुंथाइखौ होगोन होननानै जों मिजिंथिदों। बिनि सायाव मानगोनां चिफ मिनिस्टारखौ एसे खेंफोरथि होयोबा बा मोनगोन मोना बेखौ क्लियार होयोबा जोङो साबसिन गोजोननाय मोनगोन आरो जोंबो धार लाग्राफोरनिफ्राय जों बुंनो हागोन जे थार फैसाखौ मोनगोन एसे नेथ'नांगोन होननानै जोङो बुंनो हायो। बेनिखायनो आसामनि चिफ मिनिस्टारखौ जोङो खावलायबाय। गोजोन्थों।